हेलौ लोगोफोर नै जोङो बैग्रि बागान नायनो थांगासिनो आदाजों आंजों बोरो आदायालाय आयु नालाय आं भिडिअ खालाम थालांलायबाय र आंखौ खालामबाय आरो फाइनालि आं आदाजों लोगोसे सफैबाय नोंथांमोना जोंजों लोगोसे जोंनि बैग्रि बागानखौ नायफालांनो हागोन दायो बिदिब्ला दसेनि उनाव नुगासिनो दङ र' जों थांब्ला मोनहैब्ला खोन्थिगोन नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय बारा गोजान गैला खाथियावनोखा दसेनि उनाव नुगासिनो दङ नै दानिया जोङो मोनफैबाय आदाया एन्जरबो गावलायलायबाय नै ओइ नै एन्जराबो थैलायलायबाय नोंथांमोनाबो नायनो हागोन र' ओइ नै भिडिअ थाबथाबाय एन्जरा बारा गिदिर नङा माथो फिसासो नै जोङो बैग्रि बागानाव आयौ लोगोफोर नै जों मोनफैबाय बैग्रि बागानानो जोबोद गोदोर देरबाय साननैसोनि गेजेरावनो दालाय बारायजोबस्राबाय नै गोबां दंबावो नै हाग्रा जाजोब्बाय आरो नै बिफाङा हाग्रायासो जा गोजौ जौबाय बरिया जादोंना बैग्रि बागानाव फैनाया बैग्रि जाग्रा एन्जर मोनबाय नै एन्जरखौथ' मोनलायबाय हाग्रायाव दङमोन बारियाव नै सैमायाबो फैफालायबाय बैग्रिया बरिया जागोन ना जायाखै लोगोफोर नै लोगोफोर जों बैग्रि नायखांबाय हनै आदायाबो एन्जरखौ लाना फैगासिनो दङ जों दानिया न'आव थांसै आयु हाग्रा गोजाथार आरो फैनाय बाजिनो एन्जरबो मोनलांफाबाय जोङो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो एसेनोसै बाय बाय